हेलो लोगोफोर खुलुमबाय आंनि चम्पा बिब्लङा फिन खेबसे गासैखौबो बरायफिननाय थाबावबाय लोगोफोर नोंसोर दिनै गोबाव समनिफ्रायनो आंनावहाय रिक्वेस्ट खालामहरबाय थादोंमोन SMS खालामहरबाय थादोंमोन दिनै आं बे प्रडाक्टखौ लानानै फैबाय नोंसोरो बे भिडिअखौ जोबजासे नाय होमब्लानो मोनथिगोन दिनै बे बुस्थुआनो जाहैबाय हौवाफोरनि थाखाय दिनै गोबां सेंग्राफ्रा एबा हौवाफ्रा दिनै आंनाव रिक्वेस्ट खालामहरदोंमोन दिनैहाय बियो मा मुलि लोगोफोर आथोन गिदिर जानायनि एबा गोलाव जानायनि ओमफ्राय जायफोरनाखि लं लास्टिं बिदोंमोन मुलि बिनि थाखायहाय नैबे बेनो जाहैबाय लोगोफोर दिनैहाय आं नोंसोरनो बिनि बारैहाय आं खोन्थागोन दिनै बेखौ माबायदि बाहायनांगौ बिनि नामानो जाहैबाय लोगोफोर ब्लेक कब्रा बेखौ माबायदि बाहायनांगौ लोगोफोर दिनै गोबां मानसिफ्रानो कनफिउज जानो हागौ बिनिखायनो आं नोंसोरनो खोन्थाजोबनोसै दिनै इन्सट्राक्शना बेहायनो लिरनाय दंजोबो बेखौ माबायदि बाहायनांगौ खैदिन बाहायनांगौ बेहायनो दंजोबो आरो बियो माबायदि खालामो एक्सनफ्रा दिनै बेहायनो दंजोबो लोगोफोर स' लोगोफोर बेखौहाय माबायदि बाहायनायनि सिगां हौवाफ्रा मा खालामनांगौनो गावनि आथोनफोरखौहाय दै दुंब्रुब्रुजोंहाय सुनानै लाग्रोनांगौ वाश विथ वार्म वाटार एन्ड सप साबोनजोंहाय सुग्रोनांगौ फुननायनि सिगां ओमफ्राय बेखौ फुं मोना एप्लाइ खालामनो हायो आं बेखौ सिङावबो देखायगोन सिङावनिखौबो देखायगोन माबायदि बियो ओमफ्राय बियो जाहैबाय लोगोफोर बिनि ट्रिटमेन्टआनो जाहैबाय बियो बेसे गोबावजों आन्दाज मोनगोन बेखौहाय मानो 30 to 60 days कन्टिनिउस इउज इफेक्टिभ 30 to 60 days मास मोनसे एबा मोननैनि गेजेरावनो बियो बिराद मोजां रिजाल्टखौ होगोन लोगोफोर दिनैहाय बियो माने बि दिननि गेजेरावनो नोंसिनि नांगौ बायदि बियो देरगोन आरो लोगोफोर एबा लावगोन एबा जाने माने चेन्जेसआ फैथारगोन लोगोफोर दिनै 30 to 60 days इउज खालामनो थिनदों ओमफ्राय बियो पियर आयुर्वेदिक बे GMP सार्टिफाइड लोगोफोर दिनै गोबां मानसिफ्रानो बाहायबाय बे बुस्थुखौ बाहायनानै दिनै प्रुफ मोनदों बे बुस्थुआ बिराद मोजां रिजाल्ट होयो होननानैहाय दिनै बिनिखायनो आङो नोंसोरनोहाय खोन्थाबाय नै लोगोफोर दिनै बिनि नामानो जाहैबाय ब्लेक कब्रा ओमफ्राय बेखौ बाहायनायनि सिगांनो मा खालामनांगौनो लोगोफोर बेखौहाय चेक खालामनांगौ सोमावनांगौ मुलिखौहाय स' बियो मानि थाखायनो बियो मर लास्टिं होनदों बे इनहेन्स सेक्सुवेल कनफिडेन्सनो ओमफ्राय बियो पेनिसखौहायबो गोरा खालामगोन जायफ्रानाखि दुरबल बेखौबो थिग खालामगोन ओमफ्राय मा होनो लोगोफोर बियो नांगौबायदि साइजआ गिदिर जागोन आरो ओमफ्राय बियो गोलावबो जागोन दिनै जायफोरनो नांगौ बेखौहाय अर्डार खालामनो हागोन आंनि चम्पा ब्लगनि फुल एड्रेस भिडिअ'हा आंनि नाम्बार दंखायो स' नोंसोरो बेहाय थांनानैहाय नोंसोर आंनि भिडिअ'आव थांनानैहाय नायनानै नोंसोर अर्डार खालामनो हागोन बिनि प्राइसआनो जाहैबाय लोगोफोर 1100नो थाइसेल' खम 1100नो थाइसेल' खम नोंसोरनो नांगौब्ला नोंसोरो अर्डार खालामनो हागोन बे मुलिखौहाय आं नोंसोरनो खुलिनानै देखायनोसै बियो माबायदि बियो नै बेखौहाय फुं मोना बाहायनांगौ फुं मोना मर्निं नाइट ओमफ्राय नै लोगोफोर बियो स्प्रे बायदि बे लिकुइड नै बेखौ ओरै खुलिनानैहाय नै बेयो जायखि बेहाय सारनानै आखायाव लानानै जेनेबा मासाज खालामनांगौ जाहैबाय आरो लोगोफोर फुं मोना बेहायनो इन्सट्राक्सनफ्रा लिरनाय दंजोबखायो नै गासैबो लिरनाय दंजोबखायो बिनि प्राइस आरिफ्राबो नायदो नै गासैबो दंजोबखायो लोगोफोर 100% इफेक्टिभखा ओमफ्राय जायफ्राहानाखि थाब थाब गगारबाय थायो प्रिमेचुर इजाकुलेसन जायो बिनि थाखायबो बिराद मोजां लोगोफोर बियो कन्ट्रलाव दोनगोन बे मुलिया आरो जायफोरहानाखि बे थननाय थायो बेफोरबो स्ट्रं जागोन आरो लोगोफोर बेहायनो लिरनाय दंजोबखायो नै नोंसोरबो इन्ट्रेस्ट दङब्ला बाहायनो हागोन आरो स' बिदिब्ला हामबायसै भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला बिसिबां हायो लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै होदो लोगोफोर जायफोरानाखि फार्स्ट नायदों बिसोरो बिसिबां हायो शेयार साबस्क्राइब खालामदो नोंसिनि रिक्वेस्ट बायदिनो आं लाबोबाय बियो उइदाउट सार्जारि दिनै अपारेशनबो खालामनांलाया टेब्लेटबो जानांलाया दिनै बियो मासाज खालामनायजोंनो दिनै मानो फुनखांनायनि उनावहाय मासाज खालामनांगौ जाहैदों दिनै फुनदो ओमफ्राय मासाज खालामदो स' होमब्लानो बियो माबायदि एक्सन होगोन नोंसोरनो मोनथिसिगोन आरो उनावहाय